bubagra जों जत्तनो जोंनि लाइफआव जों सोलोंनानै मोसौगो जों लाइफ स्किल तै बेलायनो सोलोंनानै नाङो बहाय जरानो नाहरनो जों कायसा प्रग्राम खायजागै थां दङो अमरपुर जेनजेर मिट आप नै फायनाय 15 फेब्रुवारि दिन रबा दिन लाइव ओ रबा दिनानो हायनोहाय जों आफ्रो जागावो जोंनि लाइफ स्किलावनो तै सोलोंनानै बाङै जों बुबाग्रा बाय मालायनि बाङै बुबाग्रानि थानायाव जों सोलोंलायनि बाङै कायसा बेलायनो अपरचुनिटि गाहाम गोबावनि बाङैनो जों अमरपुर टाउन हल आफ्रो प्रग्राम खायजामा जागावो जों जत्तनो जागा थांलायबाय जों बुबाग्रानि थानायाव जों सोलोंलायबायनाय ते बबाय मालायलायबायनाय नोंलाय एक्साइटमेन्ट दोङै त आंलाय बेलायनि एक्साइटमेन्ट जोंनि बुबाग्रा बाय जों बनि थानायाव जों सोलोंमानि जों जेम जों युर्स होबाय जों बेलायनो युर्सनि बाङै बेलायनो जों सोलोंजानाय गाहाम दङ जोंसि जोंनि ससाइटिनो बिसानाय हानि बांनि जों बेलायनो जों सोलोंनानै नाङै दं फारि मालाय जत्त मिलिलायबाय आफोरो सोलोंलायबायनाय बुबाग्रा मालायलायबायनाय हामबाय लाभ इउ